खन्थाइनि मुं गोथाङैनो गोथै। खन्थाइखौ सुजुदों बिबेका नार्जारी आरो आवरायदों प्रिया रामचियारी। बिफांनि बिलाइ सिरिनायाव फागुना जेरै रानस्राव, नों गैयैयाव आं गोथाङैनो गोथै। बिफांनि बिलाइ सिरिनायाव फागुना जेरै रानस्राव, नों गैयैयाव आं गोथाङैनो गोथै। बिमा गैयैयाव फिसाया जेरै मावरिया, नों गैयैयाव आं गोथाङैनो गोथै। जेन'बा जिउआनो दै गंसे फुख्रिसो, आं माबोरै फोरमायनो देनाय। लोरगि गैयै दिङाया दै दाहारजों बुखारलांजायो। थांखि गैयै जिउआदि हालाय हाफाय जायो, बेबादिनो रजे। नों लोगोआव थायोब्लासो गोसो गोजोनो। गोरबोआ गोरबो मोनसे गोबानानै थांना थानो गोबां सिमांनि आगर एरो। बेराम जानाय सावस्रिया लोरबां जालाङोब्ला बरि महरै जायो आं नोंनि सावगारिखौ। बेराम जानाय सावस्रिया लोरबां जालाङोब्ला बरि महरै जायो आं नोंनि सावगारिखौ। बरफ लायो कफ जानायाव, नों हर गेजेराव जोंनाय सांग्रेमा। भेन्टिलेसननि गब्लंजों सोरां होफैयो जेब्ला निन गोमायो आंनि थाइनै मेगन। सानसुथिरनि सान्दुं गोसायावबो साथा नाङा, नोंनि सायखङानो होयो साया मोनोबोला नोंखौ सेराव। नंगौ थारैनो आं गोथाङैनो गोथै। अमाबैसायाव सोरां गैयै बादि गोसोआ खोमसि, खाल फेसा गाबनाय बादि गोजांस्रिउ आंनि इयुन जिउ। दाउ खौवौनि देंखोआव समायसिनो बैसाग, उदां बोथोरा गोथां जिउ मोनो सोमखोर मिथिंगाजों। बेबादिनो नों दंब्ला समायो आंनि जोनोम। राफोद जायो थांखि जिउनि दोंफ्रोम आन्थोर आन्थोर। दाउ खौवौनि देंखोआव समायसिनो बैसाग, उदां बोथोरा गोथां जिउ मोनो सोमखोर मिथिंगाजों। बेबादिनो नों दंब्लासो समायो आंनि जोनोम। राफोद जायो थांखि जिउनि दोंफ्रोम आन्थोर आन्थोर।